हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननिसिम फिन जोंनि अननाय खुलुमनाय आरो गोजोननाय बावहरनायजों लोगोसे जोंनि चेनेल बड'लेण्ड एफेयार्सआव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम जों लानानै फैदों माखासे कारेन्ट एफेयार्सफोरखौ। बैफोर कारेन्ट एफेयार्सफोरा जोंनि फैबाय थानाय बायदि गभर्नमेन्ट एग्जाम कम्पिटिटिभ एग्जामफोराव फैनो हागौ। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। से नम्बर सोंलुआव दङ व्हाट पर्सन अफ GST इज लिभाइड फर कोविड भेक्सिन इन इन्डिया? भारतआव कोविड भेक्सिन एबा टिकानि थाखाय बेसेबां जौखोन्दो GST फोनांनाय जायो? फिननायाव दङ अप्शन ए 5%। 44थि GST काउन्सिलनि जथुम्मायाव सावरायनानै थि खालामनाय बायदि ब्लेक फांगासनि नारसिननायाव जायफोर मेडिसिनखौ साप्लाइ खालामनाय जागोन बैयाव GST अफ थागोन, नाथाय कोविड भेक्सिननि टेक्सआ 5%नो थागोन होनना बुंदों। 2 नम्बर सोंलुआव दङ OMS टेक्न'लजि which was making news recently is associated with which field? OMS टेक्न'लजिया बावैसो रादाब खालामनो हादोंमोन, बेयो माबे बिथिङाव? फिननाय अप्शन ए अक्सिजेन डिस्ट्रिबिउशन। जम्मु एन्ड काश्मीराव थानाय तुर्क प्राइमारि हेल्थ सेन्टार सुंदयै PHC आ माल्टिपिड अक्सिजेन मेनिफल्ड सिस्टेम टेकनिक मोननो हानाय खालामनाय इउनियन टेरिटरिनि गिबिसिन PHC प्राइमारि हेल्थ सेन्टार जानो हादों। बियो गोबां बेरामिफोरखौ अक्सिजेननि सुबिदाखौ सुफुंनो हायो। COVID-19नि महामारीजों जानाय माखासे अक्सिजेननि गोनांथिखौबो सुफुंनो हागौ होननानै बुंदों। 3 नम्बर फिननायाव दङ प्राणवायु देवता पेन्सन स्किम इज एन इनिशिएटिभ अफ व्हिच स्टेट? प्राणवायु देवता पेन्सन स्किम आसनिया बबे स्टेटनि आसनि? फिननायाव दङ अप्शन सी हारियाना। बे आसनिनि गेजेरजों हारियाना सोरखारा 75 बोसोर बैसोनिसिम जोथोन खालामनानै लाखिबोनाय दंफांफोरनि थाखाय 2500 रांनि पेन्सन होनायनि बाथ्रा फोसावदों। रायजो सोरखारनि फोसावजानाय बायदियै बे ट्री पेन्सनआ बोसोरफ्रोमबो बारायगोन। बे बिथिङाव एखेयैनो अल एज सन्मान पेन्सन आसनियाबो थाफागोन होनना फोसावबावदों। 4 नम्बर सोंलुआव दङ डक्टर पेट्रिक आमुड who has been appointed as the chair of WHO Executive Board is from which country? डक्टर पेट्रिक आमुड जायखौ WHO एक्जिकिउटिभ बर्डनि चेयार हिसाबै एपइन्ट थिसनदों, बिथाङा बबे हादरनि? फिननायाव दङ अप्शन बी केनिया। इन्डियानि इउनियन हेल्थ मिनिस्टार डक्टर हर्ष वर्धन बिथांनि WHO एक्जिकिउटिभ बर्डनि चेयारमेन मासिया थांनाय 2 जुन 2021 मायथाइयाव थुंगियो, जायनि जाहोनाव 149थि जथुम्मायाव बिथाङा केनियानि डक्टर पेट्रिक आमुडखौ WHO एक्जिकिउटिभ बर्डनि गोदान चेयारमेन हिसाबै थिसनो। 5 नम्बर सोंलुआव दङ CBSE has introduced coding as a subject for students in collaboration with which company? CBSE बर्डआ माबे कम्पानिनि मददजों फरायसाफोरनो कडिंखौ मोनसे गोनांथि आयदा साबजेक्ट हिसाबै थिसनदों? फिननाय अप्शन बी माइक्रसफ्ट। CBSE बर्डआ माइक्रसफ्टनि हेफाजाबै कडिंखौ क्लास 6, 8 आरो क्लास 8-12 फरायसाफोरनि थाखाय आयदा हिसाबै थिसनदों 2020 मायथाइनि निउ एडुकेशन पलिसि हिसाबै। 6 नम्बर सोंनायाव दङ कार्क the largest warship of which country has recently caught fire and sank in the Gulf of Oman? कार्कआ बबे हादोरनि बयनिख्रुइ देरसिन दावहानि जाहाज जाय अर नांनानै ओमाननि गाल्फआव गोदोदों? फिननायाव दङ अप्शन बी इरान। मेडिया रिपर्टनि बादियैब्ला बावैसो इराननि बयनिख्रुइ देरसिन दै सान्थ्रि दावहानि जाहाजआ अर नांनानै ओमाननि गाल्फआव गोदोयो। 7 नम्बर सोंलुआव दङ नाफ्ताली बेनेट who was making news recently is the new prime minister of which country? नाफ्ताली बेनेट जाय बावैसो रादाब खालामनो हादों एबा मिथिजादों सासे गोदान प्राइम मिनिस्टार हिसाबै, बिथाङा बबे हादोरनि? फिननायाव दङ अप्शन बी इजराइल। बेन्जामिन नेतानयाहुआ 12 बोसोर बैसो रायजो खुंबोना, नाथाय बिसायख'थियाव जेननायनि उनावनो नाफ्ताली बेनेटआ इजराइल हादोरनि गोदान प्राइम मिनिस्टार जायो। 8 नम्बर सोंलुआव दङ दिहिं पाटकाई वाइल्ड लाइफ सेंक्सुवेरी has been notified as a national park of which state? माबे स्टेटनि दिहिं पाटकाई वाइल्ड लाइफ सेंक्सुवेरीआ मोनसे नेशनेल पार्क हिसाबै मिथिहोजादों? अप्शन ए आसाम। आसामनि दिहिं पाटकाई वाइल्ड लाइफ सेंक्सुवेरीआ बावैसो जेरै आसामनि 7थि नेशनेल पार्क हिसाबै मिथिहोजादों। लोगोफोर, बिदिब्ला आरोबाव फिन गोजोननाय खुलुमनाय आरो साबायखर बावहरनानै दिनै बेसेयावनो दोनथ'बाय। उननि फारिखौ नायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ नायनो लाइक एन्ड शेयार खालामनोबो दाबाव। गोजोन्थों।